दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ टारगेट खालामनानै इनसाल्ट खालामनानै जे अपमानजनक जे बाथ्रा बुंदों। Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. नोंथांमोनहा बे साननैसो सिगाङाव नुनो मोनखादों बा मिथिजोबखादों बयबो जोंहा मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' मानगोनां सारा जिथुनाखि बर'नि मोननै हान्जाखौ नङा होमबा पलिटिकेल हान्जाखौ ज' जानांगौनि खावलायनायाव गुबुन हारि जिथुनाखि मा बुंनांगौ बेखौ फारौ जाग्रा बा जिखुनु आरो खखाबाव दारि गोनांबो जानो हानाय अरुप कुमार दे ना मा होनो EM अरुप कुमार दे बिथाङा दिपेन बर'नि खावलायनायखौ माने इनसाल्ट खालामदों होननानै जोंहा एबसुनि माखासे बोसोनगिरिफ्रा फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों। दा बिनि बेलायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो सोरनिबा गोसोआव माबा मोनसे आघात मोननाय बाथ्रा बुंफ्लांबा बा दुखु मोननाय बाथ्रा बुंफ्लांबा अननानै निस्सय निमाहा होदो नोंथांमोना। आंखौबो सासे बर' हिसाबै जाबाबो जायाबाबो जोंबो बुंनो गोनां जानानै फैयो। दिनै मेन बाथ्राया सासे अरुप कुमार दे EMआनो जा CMआनो जा बिथाङा जोंनि बर'थ' नंखाया नोंगौ जानो। दिनै जोंनि बर'आ बै EM सोरबा अरुप कुमार देनि जायगायाव थानानै बे बाथ्राखौ इनसाल्ट खालामनायमोनब्ला निमाहा बिनांबायमोन दाहालागै आं बेखौसो साननानै दं आरो सिरि सिरि मोथो मोथो माने दाहालागै निमाहा बिनांबायमोन हयथ' बिथांखौ जोंनि बर' मोनब्ला बा सोरबा इउटुबारा बुंनायमोनब्ला बा सोरबा नों आं मानसिफ्रा बुंनायमोनब्ला दाहालागै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां ओंखारसिगौमोन जे बिथाङा बे साननैसोनि गेजेरावनो एसेखिनि टाइमनि गेजेरावनो निमाहा बिनांगौ नङाब्ला दिगदार दं बेफोरबायदि गोबां माने वार्निं फैसिगौमोन। आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि बाथ्रा बुंबावोबा बिथाङा बर' फरायसा आफादनि सायाव जोङो बिथांखौ नेक्स्ट टाइम खाबु होनाय जानाय नङा बा चान्स होनाय जानाय नङा निमाहा होनाय जानाय नङा बेफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारसिगौमोन। दा मा बुंनो रायजोफोर जोङो बेयावनो मिथिगौ जे जोंनि बर'फ्रा गुबुन हारिजों दाउसा मरिया बायदि दद्रद्र'। दिनै गुबुन हारिया सासे बर' फरायसा आफादनि मोनसे सिंस्रि आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारखौ माने गावसोरनो बुंदों अपमान खालामदों खोथा दाननानै दे खिन्थु डाइरेक्टलि बुंनो हायाखै इनडाइरेक्टलि बुंदों होननानै बुंदों। खिन्थु मानसिफ्रा गावसोरो जिथुनाखि जोंनि बर' फरायसा आफादफ्रा हमदांनो हाखादों जे जोंहा मानगोनां दिपेन बर' सार बुंनाय बाथ्राखौनो बुंदों होननानै। अब्ला दिनैनि दिनाव बिथांखौ निमाहा बिनो थाखाय मानो खावलायनो हायाखै एबसुआ दिनैनि दिनाव मानो खावलायाखै मोनसे बर' फरायसा आफाद जानानै जोंनि बर'निनो सिंस्रि आफाद जानानै बेयावथ' नोंथांमोनजों बयबोथ' सापर्ट दंना गाज्रि दामोना बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोनखौ आङो इनसाल्ट खालामनानै बा नारथ्रायनानै बाथ्रा बुङाखै। नोंथांमोनखौ गोहोगोरा पावार गोनां हिसाबै नोंथांमोनखौ बुंदों आरो नोंथांमोननि थाखाय दायो अलरेडि UPPL सरकारबो दंखायो। दिनै EMसो बियो बिथाङा नङा होमबा बिटिआर ओनसोलाव EMसो जोंहा बिटिआर ओनसोलनिनो सासे चिफ दंखायो प्रमद बर' मानगोनां सार बिथाङानो UPPL सरकारखौ सालायगासिनो दं। दिनै बिथांनि सालायबाय थानाय समावनो सासे अरुप कुमार देआ बर' फरायसा आफादनि सिंस्रि आफाद बे सिंस्रि आफादनि जिथुनाखि आफादगिरि दिपेन बर' सारखौ मारैहाय इनसाल्ट खालामनो हाखो मारैहाय बाथ्रा दानथेनानै खोथा बुंनो हाखो आरो बर'फोरनि खौसे जानो थांनायाव माबोरैहाय नोजोर होखो। नोजोराथ' होआ नङा गोबाङानो होखागोन बिथांमोना हेंथा जाखागोन आरो गेजेर गेजेर अरबो सुबाय थाखागोन। जेब्ला बर'फ्रा खौसे जाबाय अब्ला BJPआनो जा कंग्रेसआनो जा गोबां गिखागोन बिथांमोना बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिखागौ। दायो बे रोखोमनो बिथांमोना बर'फ्रा ज' जामारसिगोन नामा खौसे जामारसिगोन नामा होननानै गिनानै माने बिथांमोना दानिफ्रायनो हुलुस्थुल खालामना होनो नागिरदों एबा ओरैबा ओरै बाथ्रा बुंनानै बिथांमोना जोंनि बर'फोरखौ गोदाव सोराव खालामनो नागिरदों। स' बेफोरखौ जेबो साननाङा गुबुना जिखि बुंबाय थादों आरो बुंखागोन बिथांमोना हेंथा होगिरिफ्रा होखागोन नोंखौ जेबो साननांगौ दरखार गैया। नाथाय सोरनिबा गुबुन हारिनि बा गुबुन जाथिनि बुंनायाव जोंनि बर'फ्रा गोजावनांगौ दरखार गैया आं बेखौसो सानो। जोंनि बर'फ्रा मोननै हान्जानिफ्रायबो बा रायजो राजाफ्राबो जेबो माथा होनांगौ दरखार गैया आरो गोजावनांगौ दरखार गैया आरो मालायनि खोथाखौ लानानै जोंहा बर'फ्रा बिदा फंबाय गावजों गाव खौसेथि गैयै नांलायनो नाङा दावराव दावसि जानो नाङा। जेरै दा अरुप कुमार दे बिथाङा सासे बिटिआर ओनसोलावनो गिबिखौनो नांसिगोन नङा होमबा बिटिआर ओनसोलनिनो सासे EM जानानै दिनै बर'फोरनि सायावनो निन्दा खालामनो हानाय मा बाथ्रा बियो। दिनै जोंनि जायगायाव मोनब्ला जोंनि बर'जों बर' मोनब्ला दिनै खिजानि दुखु दामोन आं गोबां नुबोदों मिथिबोदों खोनाबोदों। नाथाय बै समाव जिथुनाखि जोंहा फंनैसो बाथ्रानि थाखाय
आलु गेसाव होननायनि थाखाय बा माबा मोनसे बुंनायनि थाखाय बिथांखौ न'आव थांनानै गाग्लोबबाय एटेक खालामबाय न'आव मोनैनि थाखाय लामायाव लोगो मोननानै एटेक खालामबाय लांनानै बुहैबाय सोरखौबा बेफोरबायदिनो बुहैलाबायबाय अफिसाव लांनानै भिडिअ सिडिअ दाननानै होजोबलायबाय जोंनि बर'फ्रा नै बेफोरबायदि आरोखि माने गावजों गाव बा मोसानि बाब्बा मोसा माने लायनबो होनना बुंनो थाङोब्ला सिंहबो जायो नाथाय गुबुन हारिजों मानो हाया दिनै अरुप कुमार दे बिथांखौ मानि खारनाव निमाहा बिनो खावलायनो हादिया आंनिबाथ' निस्सय अरुप कुमार देआ जोंनि बर'फोरनि बे खौसे जानो थांनायाव हेंथा होमारदोंब्ला बिथाङा निमाहा बिनांगौ आरो बिथाङा बर' रोङोना रोङा आं बेखौ मिथिया दिनै जोंहा बर' फरायसा आफादफ्रा बिथांखौ बर'नि खावलायदों बा बर'नि बुंदों दिनै बिथाङा बुजिदोंना बुजियाखै बेखौ आं मिथिया निस्सय सोरबा नङा सोरबा फोरमायग्रा थागोन बेबो जेबो नङा दा एबसुनि रुल एन्ड रेगुलेसनाव मानसिफोरखौ दाय मोनोब्ला जोंनि बर'जों बर' मोखां खाथेनानै बुनाय बा सोरखौबा थोंजोङै एटेक खालामनाय बे रुल दं नामा आं बेखौसो मिथिनो लुबैदों बेजों लोगोसे बर' फरायसा आफादाथ' गोहोगोरा मोनसे बर' फरायसा आफाद बिथांमोना खुला भाबै मानसिखौ दाय मोनोब्ला अपेनलि फंनैसो बुनानै दोननो हाया मोखां खाथेयाबा जाया नामा मोखां खाथेनानै दुब दाब जोग्लिलाबायाबा जाया नामा नैखौ आं माने मिथिनो लुगैदों नोंथांमोना निस्सय सोरबाफोर मिथियोब्ला बा आंनि चेनेलखौ बर' फरायसा आफादनि सोरबा सुबुंफ्रा नायोब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन थ' दा आं बांद्राय गावखौ बुंनो सानलिया बिनि गेजेराव दिनै आं जि बुंदों गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो लोगोसे नोंथांमोना गावनिनो आंगोनि बर' फिसा हिसाबै गुबुनखौ जेरै जोङो निमाहा होनो हायो बेबायदिनो आंखौबो निमाहा होगोन होननानै आं बयनिसिमबो गोसो गोरबोजों खर' गंग्लायै निमाहा बिबाय लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ नुखाबायब्लाबो जाय हक रिपिटलि नायफिनजोबनानै बुजिनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामबाय 23 आगस्ट खालि बिटिआरनि EM अरुप कुमार दे मानगोनां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि डिफेन्स बर' सार बिथांखौ टारगेट खालामनानै बिथाङा बावैसो सान सिगां फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे काउन्सिल बिसायख'थि बे बिसायख'थियाव रिजनेल पार्टिफ्रा खौसेयैनो बिसायख'थियाव गेलेनांगौ बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथाङा आपिल खालामदोंमोन आरो बे आपिल खालामनायखौ काउन्टार खालामनानै बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंदों जे सोरबा बबेबा जातीय आफाद बा बबेबा मोनसे संगठननि दैदेनगिरिया बुङोब्लानो राजनिति हान्जाफ्रा खौसे जानो हाया आरो आथिखालाव बिथांमोनहा बिजेपिखौनो सरकार दाथारगोन आरो बिजेपिनि जायनाखि सक्ति बे सक्तिखौ बिथांमोनहा श' खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा जे रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानायनि एपिल खालामदोंमोन बे एपिल खालामनायखौ बिथाङा इनसाल्ट खालामनानै सोरबा दैदेनगिरिया बुंब्लानो खौसे जानाय बेबायदि नङा आरो बिथांमोनहा बुंदों काउन्सिल इलेक्सनाव बिजेपियानो बिसायख'थियाव देरहागोन दा दिनैनि थारिखआव अरुप कुमार दे बिथांखौ आं सोंथि खालामनो नागिरदों अरुप कुमार दे बिथाङा बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनिफ्राय लानानै बर' हारिनि गुबुन गुबुन जातीय आफाद माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा सम आरो थासारि परिबेसफोरखौ नायनानै जातीय इन्टारेस्टआव खौसेथि गोजोनखौ हास्थायनानै सम सम जोंनि राजखान्थि आफादफोरखौ ज' जानांगौनि थाखाय बाथ्रा बुंबोदों आरो दिनैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आइ आफाफोरनि खौसेथि गोजोन आरो जेब्लायबो सान्थिखौ हास्थायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा रिजनेल पार्टिफोरखौ एपिल खालामदोंमोन दा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै बुंदों नो डाउट माखासे खौरां बिजोङाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि नामखौ लायाखैब्लाबो बिथाङा टारगेट खालामनानै जिहेतु बुंदों जाय मानसिया बिटिआर बा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बा बर'नि खैफोद आफोदाव आनासेबो कन्ट्रिबिउसन गैयै जाय बेक्ति बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ टारगेट खालामनानै इनसाल्ट खालामनानै जे अपमानजनक जे बाथ्रा बुंदों
बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय आरो माहारि आफादफोरनि थाखाय खुनु पद्धय बियो गनायजाथाव नङा। बेनिखायनो कन्डेम खालामदों जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै, जाय मानसिया बर' हारिनि आनासेबो कन्ट्रिबिउसन गैया, बे कन्ट्रिबिउसन गैयै मानसिया जातीय इन्टारेस्टआव रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जे आपिल खालामदों रिजनेल पार्टिफोरखौ, बेयाव बिथाङा डिनाय खालामनाय, अपमान खालामनायनि बिथाङा जेबो मरेल राइट्स गैया। बेनिखायनो जों कन्डेम खालामदों। फैबाय थानाय समाव बिथाङा जातीय इन्टारेस्टखौ लानानै जोंनि जे माहारियारि आफादफोर, बे माहारियारि आफादफोरखौ खुनु पद्धय बिथाङा बेबायदि अपमानजनक बाथ्रा बुंनाय, इनसाल्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं, बै माहारियारि आफादफोरासो मिथिगौ बर' हारिया थांनाय 50 बोसोर सिगांनिफ्राय बेसेबां दुखु जारला, बेसेबां खैफोदखौ चेलेन्ज खालामनानै दिनै बे थासारिसिम मोनफैदों। आरो बे समाव बिथाङा बर'नि जातीय आफादफोरनि सायाव अपमानजनक बाथ्रा बुंनाय, बे बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ।